खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो फिन खनसे दिनै नैबे भिडिअखौ लाबोफिननांगौ जालायबाय। दिनै मानाव गेदेर जोंहा माहारि आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सोमोन्दै पर्टेल मिडियाफोरावहाय माखासे सेटेलाइट चेनेलावबो आसामिस निउज चेनेलफोरावहाय नैबे खौराङा गोसारदों। आं एक्चुअली बे आपडेट्सखौहाय खोनानानै बिराद सरप्राइजबो जायाखै। मानो होनना बुङोब्ला दिनैनिफ्राय बहुद आवगोल माने दिपेन बर' आरो प्रमोद बर' बिथांमोननि सोमोन्दै गोबांथार माने पर्टेलफोरावहाय दाबो हयथ' जानांगौ दङ बे डिलीट जाबायबा आं मिथिया, नाथाय हयथ' गोबाङानो बेखौ नुबायबो। सिगां नैबे फट'नि सायावहाय मोनसे बेबायदि ट्रेन्डिं निउस फैदोंमोन। बेनिखायनो आङो सरप्राइज जायाखै जे दिनै बिथांमोना माबे स्ट्रेटेजि माबे पलिसिजों खारगासिनो दङ। नाथाय आं मोनसे स्पस्ट खोथा आरो नुहुरबावदों जे दिनै UPPLआ मोनसे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोसोआव रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सान्त्वना होनो थाखाय नैबे 5 बोसोरखौ जेने थेने एलायन्सआव थाफानानैब्लाबो आलादा आलादाहै पार्टी किन्तु ज'है सरकार सालायदों। बेवहाय मोनसे जिनिसखौहाय एसे हमदांना मोनो जे दिनै UPPLआनो BJP, BJPआनो UPPL नामा? बिथांमोना जे जोंनि जायगानि थासारिखौ नायगिदिंनानै रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टखौ नुहुरदों जे दिनै हरखाबै जुदि जोङो नैबे सुक्तिनि दारा जुदि मोनसे अल्टारनेटिभ पार्टी जोनोम होफ्लानानै UPPL हान्जाखौ लाबोआमोनब्ला हयथ' बे स्पस्ट जासिगौमोन जे दिनै UPPLआनो BJP, BJPआनो UPPL। आं बेबायदि नुहुरदों। दा बेखौहाय आङो रोखा नंथारगौ बेनो होननानै आङो बुंनो सानाखै। बे आंनि मोनसे जे नुहुरनाय, आं मोनसे एनालाइज खालामनाय, आं साननानै नायदों बे जिनिसा बेबायदि जाथावना नामा। दा किसुमान फेक्टफोरखौ जोङो नायोब्ला बिथांमोननि जेरैहाय एग्जाम्पल महरै BJPनि फारसे बिथांमोननि जे जिगाब मोनसे समावहाय पलिटिकेल डायलग्सफोर होनाय, किन्तु बेनि अनगाबो बिथांमोना इन्डिभिजुवेल बांसिन टारगेट खालामनानैहाय खोथा बुंनायखौ जों नुयो। मानो होनोब्ला दिनै BJPनि सार्थआव बिथांमोना गोबांथार समावनो माहारियारि आफादखौ लाफानानै हयथ' प्रमोद बर' बिथां नङाबा दिपेन बर' सार सोरबा नङा सोरबा सासेनि एक्जिस्टेन्सआवहाय सोरनिबा फेभारावहाय बायदिसिना खामानि मावनो थाखाय खावलायनाय। थांनाय बारावहाय जों जेरै नुदों स्टेट एसेम्ब्लियावहाय थोंजोङै जेरावनाखि BJP केन्डिडेट्सफोर फोसावनाय बै समस्तिफोरावहाय माहारियारि आफादा थोंजोङै जेराव UPPLनि केन्डिडेट गैया बेवहाय अथ'स' जोंनि रिजनेल पार्टी बेवहाय दङमोन, सापर्ट होजायोमोन, जाथिनि सार्थआवनो होन बा मोनसे रिजनेल सेन्टिमेन्टनि सार्थआवनो होन। मोननैनि गेजेराव नायनो बालायनाय नंगौ, नाथाय बेनि अनगाबो जोङो हारि मोनसे, राव मोनसे, दिनै धोरोमनि बेलायाव नंगौ जोङो सोरबाया खावसेया बेलेगखौ सिबियो, जों खावसेखौ सिबियो, नाथाय जोंनि राव हारिमु थुनलाइ गासिबो एखे। दा खोथाया बेनो जे दिनै दिपेन बर' सारनि हरखाबै BJP दोलोआव जइन जानो थांसिगोन बा BJP दोलोनि जानानै बिथाङा खामानि मावगोन, बेफोरबायदि जे मोनसे निउस गोसारदों, आं बिराद सरप्राइजबो नङा। हयथ' बे खोथाया गोबांथार रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे आरोबाव मैया जितु मोनसे शकिं खौरां थांबाय, दिनै नैबे मोनसे शकिं निउस जानो हानाय।
जे दिनै बिथांमोना ओरैबायदि स्मुथलि हेन्डेल खालामदों जिनिसफोरखौहाय जे नोंथांमोना गोसोआव खुनु आघात मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला इउस टु होननाय जिनिसखौ नोंथांमोना एसे गोसो होनांगोन। जेब्ला जोङो मिथिगौ एयारटेल, भडाफन बायदिसिना नेटवर्कजोंहाय जोङो जरित दङमोन, जों बेनि हुदा जालांबायमोन, गासिबो एखे, डिफारेन्सखौ जोङो नुवाखैमोन। नाथाय हरखाबै ओरैबायदि मोनसे एट्राक्सन लाबोबाय, जिअ'आ ओरैबायदि हाबनानै होबाय जोंनो बोसोरसे बोसोरनै ओरैबायदि नेटवर्क माने डाटा फ्रि होना होबाय। दा बयबो ओरैबायदि माने एयारटेल सिमखौहाय जिअ'आव पर्ट खालामबाय, सोरबा BSNLखौ पर्ट खालामबाय, भडाफनखौ पर्ट खालामबाय, गासिबो कन्भार्ट खालामजोबनानै जिअ'आव फैजोब्बाय। जिअ'नि ओरैबायदि एडिक्सन मोनसे फैबाय जे स्पिड, नेटवर्क स्पिड, डाटा फ्रि फारसेथिंहाय आनलिमिटेड एक्सेस बायदिसिना अफार। दा बे मोनसे मार्केटिंनि पलिसि जे नोंखौ मोनसे जिनिसजों ओरैबायदि सानफ्रामबो जनायनिफ्राय सिखारनायनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय उन्दुनायनिफ्राय मोनसे जिनिसजों जुदि सानफ्रामबो बेबहार खालामहोबाय थायोबा नों बेयाव मोनसे एट्राक्सन जालाङो, निसा मोनसे हाबो जे बेनिफ्राय उनाव आरो ओंखारबोफिननाया जोबोद गोब्राब। दा थिग एखे लेखायैनो दिनै UPPLनि मुङावहाय दिनै नोंथांमोनखौ ओरैबायदि फिदिंबाय रायजोफोरखौ, नोंथांमोनखौ माने जों बयखौबो डिभाइड आसाम 50-50 आन्दलननि मुङाव जोंखौ जेरै ओरैबायदि माने इमोसनेलि देहा सोलेर दुंहावजोबनाय मोनसे लेक्सार खोनाबानो माने ओरैबायदि गुदुं जाखाङो जे जोंनो दिनै आलादा रायजो नांथारगौ। खोथायाबो ओरैबायदि बुङो, मोनथारसिगोन, मोनथारसिगोन, जाथारसिगोन। एक्साइटमेन्टबो, रागाबो, एग्रेसन, बयबो मोनसे मुडआव दंमोन। दा हरखाबै जुदि बे जिनिसखौनो थोंजोङै बुङालाबासिनो जेनेबा दिनै बड'लेण्ड आलादा रायजोआथ' जायासै, बाट ओरैबायदि स्मुथलि हेन्डेल खालामदों जे दिनै बड'लेण्डनिख्रुइबो बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर। दा बे खोथाखौ सोर बुंदों? बै गाहाय गुदियाव थाग्रा दैदेनगिरि, जायखौ लानानै जोङो मोनसे सिमां रुजुदोंमोन, हास्थायदोंमोन, आसा लादोंमोन गोसोआव जे बे खिन्थु माबा मोनसे चेन्ज लाबोगोन। आरो बे खोथाया फेक्ट जे जोङो बेबायदि सानमारदोंमोन जे गोबाव बोसोरनि उनावहाय दिनै जोंनि गेजेराव सासे ओरैबायदि लिडार जाखांफैदों जे बियो हयथ' नंगौ माबा नङा माबा मोनसे जोबोद मोजां मावनो थांगासिनो दं। स्टेप बाय स्टेप ना, बे लेसनखौ बिथांमोना ओरैबायदि मोजाङै प्लानखौ एग्जिकिउट खालामदों, माने बेवहाय नोंथाङा बेनिफ्राय बारग'लांनायनि खुनु चान्सआनो गैया। खोथाखौ एसे नोंथांमोना बिजिरनानै नाय। आं एसे क्रिटिकेल टाइपआव बुंबाय आरो खोथाया बेबायदिनो क्रिटिकेल, जिहेथु जों दिनै जाबायदि परिस्थितियाव दङ बे एखे रायैनो मोनसे लेभेलजों थाङाखै, बिराद सिम्पलै थाङाखै, माब्लाबा गोजौ माब्लाबा गाहाय। ओरैबायदि अबस्टेकल्सखौ जों टेकल खालाम दिनै नैबे परिस्थितिसिम सफैबाय जे दिनै नोङो नाङाबो होननो हाया, नांगौबो होननो हाया, नागारनोबो हाया, गनायनोबो हाया, बेबायदि परिस्थिति जाना फैदों। मा नंगौ मा नंखाय नैबे जिनिसखौ जों बिजिरनो हायाखै आरो हागोनबो बोरै। दिनै गोबां एग्जाम्पलजों बिथांमोना नोंथांखौहाय बेयाव इउस टु खालामबाय, नोंथाङाबो बेयाव इनभल्भ जाबाय। आरो जेब्ला जिनिसा इनभल्भमेन्टनि बाथ्रा फैयोना, बा सिङावहाय गोबां बायदिसिना खोथा थाहैयो। दा बे एखे जिनिसा रायजो राजाफोरजोंबो जादों मोनसे एंगोलाव, आरो दिपेन बर' सारजोंबो मोनसे एंगोलाव बेनो जाहैदों। दिनै बिथांनि जि थांखिमोन, बिथांनि जि मिशनमोन, बे फैयै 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 जोबफैबाय। बिथाङाबो दिनै माबा मोनसे रादाय होनाय दंमोन खोमा, जाय जिनिसखौ दिनै बिथाङा मोनसे गावनि हारि गावनि आंगो हिसाबै रायजो राजाफोरजों मोनसे एटाचमेन्ट दंब्लाबो बै जिनिसखौ बिथाङा फोरमायथिनो हायाखै आंनि साननायाव। दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारा बिथांनि जि मिशन भिजन बे दिनै अलमस्ट फुलफिल जाफैबाय, बाट मोनसे गिदिर थांखि दंबावो। दिनै दिपेन बर' सारा जुदि BJP आव थाङोब्ला नै फैगौ 5 बोसोरावनो
जों मोनसे पिक्चारखौ स्पष्ट नुहुरदों जे आं दानि जा बुंदों BJP-आनो UPPL-आनो BJP होननाय नैबे जिनिसा फाइनालि बे मोनसे कनक्लुजनाव फैमारगोन नामा बेफोरबायदि मोनसे सन्देह जायो। बाखि रायजो राजा नोंथांमोननि सायावसै नोंथांमोना माबोरैहाय बिजिरो मा सानो नैबेनि फारसे सिन्था खालामनानै नाय। RSSजों सोमोन्दो दंना गैया नैबे जिनिसा आङो रोखा बेनो नोंथारगौ होननानै बुंनो सानाखै बाट बेबायदि मोनसे पिक्चार जोंनि गेजेराव मोनसे समाव फैदोंमोन जों नुदोंमोन नोंथांमोनाबो बेखौ हयथ' नुबाय आरो दिनै जों मिथिगौ दे BJP-नि जालाव सोर गोलैयाखै दिनै नंगौ आङो बुङा हाग्रा महिलारि साराबो BJP-जों लिंक गैथारा होननानै बिथाङाबो लिंक दङ नाथाय बियो फाउन्डेसननिफ्राय गैया सा ससेयाव पलिटिकेल केरियारखौहाय मोनसे स्ट्रिमलाइन मोनसे लेभेलसिम लाबोनो थाखाय सेन्टार स्टेटआव दं जिहेतु बिथांमोनजोंहाय सोनारनानै बा बिथांमोनजों रिलेसन लाखिनानै खामानि मावनांगौ जायो बे मोनसे पलिटिक्सनि बे बयबो मोनसे बे नेम खिन्थु जायफोरा फाउन्डेसननिफ्राय मोनसे संगठन मोनसे आफादजों जड़ित थायो बेहा मोनसे थांखि थायो मोनसे मिशन थायो बे मिशननिफ्राय एथ' सहजै बारग'लांगोन नैबे नङा जोंबो माबा मोनसे जिनिसजों जुदि जड़ित जायोब्ला जोंनो मोनसे मिशन होयोब्ला जोंबो बेखौ साक्सेसफुल जायागौमानि जोङो माने सानगोन जे जों हायासै बा जोङो माने फेल जाबाय लाइफआवहाय बेबायदि थांखि दा बाखि आरो मा बुंबावगोन जिहेतु बे खौराङा स्पष्टयै फैनो दंबावो हयथ' इलेक्शननि सिगां माबा मोनसे बिराद गिदिर एनाउन्समेन्ट जोङो खोनानो मोनगोन नुनो मोनगोन थारैनो बेबायदि जायोब्ला PromodBoro सारा माबायदि रिएक्शन होगोन आरो रायजो राजाफोरा दिपेन बर'नि सायावहाय मा रिएक्शन होथावना एन्ड माहारियारि आफादा माबे हालोदाव थाहैगोन नैबेफोरबो समजों लोगोसे जोङो नेनानै थाबाय नैबेफोरनि सोमोन्दै आरो सम फैयोब्ला गासिबो खोथाया स्पष्ट जागोन बाखि जितु मैया मोनसे बाइट नुदों आं माननीय दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय मिडिया पर्टेलनि गेजेरजों थार्मेल पावार प्लान्टनि जितु गायसनगोन बा बेनि जि सार्भे सोलिगासिनो दङ बेबायदि खोनादों 3,000 लैंड BTC-नि बेवहाय बेबहार जागोन माबायदि लैंड बे स्पष्ट जायाखै होनना बुंदों हयथ' कास्ट लैंड माबा माबि फरेस्ट लैंड जिखुनु हक आं बेवहाय मोनसे जिनिसखौ स्पष्ट नुहुरदों जे बे एक्चुअली जोंनि थाखाय जिहेतु जोंनि BTC-नि बांसिनानो इन्डिभिजुअल्सफोरनि जे अकुपेशनखौ सोङोब्ला गासिबो आबादारियानो मेक्सिमाम होनजायो 90%आनो दिनै खेथि गायनाय फुनाय आबाद मावनायनि सायावहाय सोनारदों दा बिदि बेलायाव जोंनि थाखाय जितु एनवायरनमेन्टनि परिस्थिति बे जोबोद मोजांनि गोनांथि थार्मेल पावार प्लान्ट गायसननाय लोगो लोगो बेवहाय मोनसे ग्रीन हाउस इफेक्ट जागोन सिम्पल टार्म्सआव बुङोबा बे थार्मेल पावार प्लान्टनिफ्राय थार्मेल माखासे पलिउशना सोमजिगोन जोङो बुंनो हायो लैंड पलिउशन जागोन बेहाय वाटारवेज पलिउशन जागोन माने लकेलाइज जितु बेनि साराउन्डिंआव साखाथि थानाय दैसाफोर बायदिसिना माने दै निजिरा बायदिसिनाफोरा एफेक्ट जागोन लैंडआ पलिउटेड जागोन हयथ' हाफोरा दुंखावगोन बेनि जितु मेटेल हेभि मेटेल्सफोरनि वेस्ट डिसपोजल खालामनायफोराहाय इभेन बे एनवायरनमेन्टेलि माबायदि कज खालामगोन माबायदि इम्पेक्ट लाबोगोन होनना बुङोब्ला माखासे एयार पलिउशनफोर जागोन जायजोंहाय जोङो ब्रिथिं हां लानाय इलनेस माखासे बेरामफोरा सोमजिगोन एक्वाटिक लाइफ ओरै ना बायदिसिना दैयाव थाग्रा जिखुनु बेफोरो एफेक्ट जागोन आरो लैंड पलिउशन होनाय लोगो लोगो बेवहाय मोजां आबाद खेथि जानाय नङा जितु बेनिफ्राय गोबांथार माने थार्मेल वेस्टफोराहाय डिसपोज खालामगोन जेरै मेरै
वाटारवेसनि थ्रुयै दैसा दैमा निजोराफोरनि गेजेरजों माने बे बोहैलागोन माने बेनि साराउन्डिं बे खाथि खालानि साराउन्डिंआ थासारिया जोबोद मोजां जानाय नङा कार्बन डाइ अक्साइडआ बांगोन सालफार डाइ अक्साइड बायदिसिना बेजोंहाय आरो मोनसे साननो गोनां बाथ्राया बिसो जे बेनिफ्राय जे स्मक ओंखारगोन एयार पलिउसन सोमजिगोन आरो जायजोंहाय हयथ' मोनसे एसिड रेन बायदि मोनसे बेबायदि पलिउसना जानो हानाय दा बेनिखायनो बांद्राय साइन्टिफिकेलि खोथाफोरखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो हायाखै नोंथांमोना नायनो हागोन दिनैनि समावहाय गोबां AI चाट GPTफोर दङ बेफोराव नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन जे थार्मेल पावार प्लान्टखौ गायसनब्ला माबायदिहाय एनभायरमेन्टेलि इम्पेक्ट खोलैयो माबायदि नेगेटिभ साइड दङ बेनि नैबेफोरखौ नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन बाखि बेनोसै रायजो नोंथांमोन आरो खनसे नायबिजिरना नायदो आरो दिपेन बर' सारा जुदि BJPआव जइन जामारनो थांगासिनो दंबा बे दिनै जोंनि सारा माहारियारि आफादनि आफादगिरि दिनै 5 बोसोरानो जाफैबाय खमैब्लाबो 5 बोसोर दा नेक्स्ट डेलिगेट सिटिं माब्ला जागोन नैबेखौबो फावसायनाय जादों जिहेतु अपारेशन सिन्दुरनि मोनसे रिजन होना बिथांमोना बेखौ फावसायदों नाथाय लानो हायोमोन किन्तु बिथांमोना बेखौ देशनिख्रुइ देरसिन बे प्रग्रामा खुंनांगौ बे बाथ्रा नङा होनना बिथांमोना मोनसे माने लेटार बेबायदि इस्यु खालामदोंमोन दा जियानो हक बाट आं सानो संबिधान मथे 2 बोसोर 2 बोसोर बा दे जियानो हक हयथ' बेबायदि केपेबल व्यक्ति नुहुराखै जायनि जाहोनाव दिनै आफादगिरि बिबानखौहाय सोरनो गथायनो हाथावथाव बेबायदि नुहुराखै जायनि जाहोनाव बे डिले जादों बेखौ आन्डारस्टेन्डिंआव लाबाय बाट BJP हान्जायावहाय थोंजोङै जुदि बिथाङा जइन जानो थांगासिनो दङब्ला जिखुनु जियानो जाया मानो बिथांनि बेकग्राउन्डआ माबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मा फाउन्डेसन बेफोरखौ जोङो साना लाबासिनो जाथि हिसाबै हारि हिसाबै जुदि सानना नायोब्ला आं सानो दिपेन बर' सारा बे थांखिया जुदि बे फोसावनाया नंथारगौब्ला आं सानो बिथाङा सानफिनना नायनो गोनां दङ जिहेतु BJP हान्जाजों थास्लायस्लाय बबेबा मोनसे हान्जाखौ थानानै गोख्रों खालामोब्ला दा जोंनि थाखाय मोजां जागोन बाखि रायजो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट्सखौ हरनो दाबाव लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन